बे दलगाव समबाय समितिनि गल्डेन जुबलिनि आं रिसेपसन कमिटिनि सासे आफादगिरि आं दिनै आफादगिरि जानानै नोंथांमोननि निउस मिडियाखौ सेथियावनो साबायखर बावहरग्रोनाय जाबाय। जोंनि बे गल्डेन जुबलिया थांनाय 18 अक्ट'बर 2023आव दाजादोंमोन। दाजानायनिफ्राय जों गासै 18टा साब कमिटि लानानै जों बे बुस्थुखौ दानाय जादोंमोन। बिनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय बे दलगाव समबाय समितिया 50 बोसोराव मा खामानि मावखो मा खामानि मावाखै बेयो बेसेबांखिनि डेभेलप जाखो जायाखै बिनि गासैबो फारिलाइफोरखौ जोङो रायजो राजाफोरनो फोरमायनायनि सुरै बे आफादखौ जोङो दानानै रायजोफोरनो दिनै दिन्थिफुंनाय हाबाखौ आखायाव लानाय जादोंमोन। बे दलगाव समबाय समितिया गासै 33 रेभिनिउ भिलेजखौ लानानै दानाय जादोंमोन। बेवहाय मोननै पार्टनि दङ। नन बिटिटिआव गासै 18टा रेभिनिउ भिलेज आरो बिटिटिआव गासै 15टा रेभिनिउ भिलेज। बिनि मेन उद्देश्यआ जाहैबाय मा जोङो गासैबो जाति जनगोष्ठीनि सायावहा गासैबो जोंनि दलगाव समबाय समितियाव 27टा कास्ट थारमाने 27 कास्टजों ज' सरजाबनानै दङ। जों मिथिनो मोननाय बायदिब्ला आसामनि गेजेराव बिनो बिभिन्न जनगोष्ठी गोनां मोनसे समबाय समिति। बेवहाय जोङो बर', हारसा, सावताल, आदिबासि बिभिन्न जाति जनगोष्ठी ज' जानानै गोरोबलायनानै राननानै जानाय दङ। बिनिफ्राय बिटिसिनिफ्राय जितु एलटमेन्ट जानाय आरो नन बिटिटिनिफ्राय एलटमेन्ट जानाय मोननैबो एलटमेन्टआ बेलेग बेलेग जायो। थेवबो जोङो मिलायलायनानै बे समबायखौ फोथांना लाखिबाय थानायाव आवगायगासिनो दङ। दिनै जों खोनानो मोनबाय दिनै नोंथांमोननि बे दलगाव समस्टियाव माखासे बे सिडिसियाहाय समाजबाद समस्टियाव हाबनो थांगासिनो दङ। हाबबायखौनो खोनानो मोनबाय। जों आसा खालामो देग्लायनि नै गोदान जितु आसाम एसेम्ब्लिनि डिलिमिटेसन कमिटि दानाय बिनि मथेब्ला जोंनि माखासे भिसिडिसिया दलगाव समस्टिनिफ्राय माजबाद समस्टियाव हाबहैनाय जागोन। जों आसा खालामदों जिहेतु आं सासे ट्राइबेल माहारि हिसाबै सरन बर'नि नाजानायाव जोंनि बे दलगाव रेभिनिउ भिलेजाव गासै 17टा जाहा रेभिनिउ भिलेज दंखायो टिएसपि एरिया। बे टिएसपि एरिया जुदि जों सरन बर'खौ मोनमारोब्ला बा ट्राइबेल एमएलए मोनोब्ला जों इयुनाव जोंनि WPTN BCनि डेभेलपमेन्ट फान्डनिफ्राय माखासे डेभेलपमेन्ट खालामनो हागोन होननानै जों आसा खालामो। मानो होननानै बुङोब्ला जेनेरेल एमएलए मोननायखाय जोङो WPTPCनिफ्राय आसाम सरकारनिफ्राय जेबो WPTPC फान्डखौ जों मोननो हायाखै। बिटिसिनिफ्रायबो जोंखौ मा बुङो जोंनि बे एमएलएआ मा बुङो नोंसोरनि पार्टआ बिटिसिआव थांबाय बे हिसाबै जों डेभेलप खालामनो हाया। बे हिसाबै जोङो गेजेराव आद्रा खिथा जाना दंमोन। एबाराव जों आसा खालामदों जे सरन बर' सारनि नाजानायाव जों दलगाव माजबाद रेभिनिउ समस्टिया गोबाङैनो आग बारायनो हागोन होननानै जों बे आसा खालामो। दलगाव समबाय समितियावबो जाहाथे मोजाङैनो अनसुंथाइ होथों आरो बे अनसुंथाइखौ मोननानै जों समानै जाहाथे आवगायनो हायो बेखौनो आसा खालामनाय जादों। दिनै नोंथाङा जिबायदि लोब्बा आलासि फैबाय दिनै बेनि बेलायाव नोंथाङा माबायदि हामबायखौ जासिनो सानो दिनै नोंथाङा गोबां बिदिनो लोब्बा आलासिफोर इयाव थांनानै बाहागो लाफैदों। जों आसा खालामदों जाहाथे दानि बे जितु दिनैनि लोब आलासि फैनाय बे आसा खालाम जोंनि थाखाय खोब भाग्य मोजां खाफाल मोजां होनना जों सानना लादों। मानो होनना बुङोब्ला भबिष्यतआव बे दलगाव समबाय समितिखौ जों गोजौआव दावखोलांनायाव बा आवगायलांनायाव जों आरोबाव आवगायसिननो हाथों होननानै मिजिंथिनाय थादों। क्रिसमासनि बाम्पार अफार उदालगुरि नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे रेगां दख'ना गलायाव लफाय, FNF, महर ब्रेन्ड, बिबार ब्रेन्ड, आर'नाइ ब्रेन्ड, जुरिपाट, माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना, आर'नाइ ब्लाउस, फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।